नोंसोरो दैफ्रा बेफोराव माबायदि जायो बेफोराव? लोमजोबो नावदोसो माबानांगौ। दा जों थाबायनायाबो लोमो? ओं लोमजोबो। वाव। इयाव नाव सालाय जायो। इजों नावसो सालायनांगौ? आदसा होमबा दैलां हाग्रा गैलाथ'। औ दैया लोमा माथो लामायालाय एकदम दानो दैया लोमहांखा। लामालाय लोमगोनथ' आरो। ओमफ्राय नोंसोर बोरै थांलाय फैलाय खालामो? इलाय जाहाज दोंना। अबे बायदि जाहाज? आखाइदो अ आखाइजों जाग्रा जाहाज आदसा। गिदिरानो जायो माने सिंगा जायो लामायाव। दैया मानसि थोरोबखायो? मानसि थोरोबो। बोरैथो थांलाय फैलाय खालामो? थांलाय फैलाय नावजो लायो। नाव गोजा? नावजो थांलाय फैलाय। थांलाय फैलाय? नाव ओमफ्राय आक' माबा मोनसे सोरबा फैदोंबाबो नावजो लायलायबाय ओमफ्राय दोनैनोबाबो नावजो। ओरैबायदि आरो खोथाया ना। नोंसिना माथो जायगाया मा ओरैबायदि दै नोंसोर गिनाय जाया जायगाखौ माथो हाग्रा गुरु। हाग्राखौनो थाबायनो मोजां मोनो जों उन्दैनिफ्राय माबा। सोरबा गुन्दाफोर ओंखारा ना? ओंखारा। गुन्दाखौ गिया मैदेरखौसो गियो। मैदेरसो गियो? मैदेर फैयोना? मैदेरबो फैयो। आयौलै हाबाब बिसोरो गुन्दाखौ गियानो मैदेरखौसो गियो। लागाव ओइ बाब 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 हनै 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 दिनैसो फार्स्ट गाखोफेरनो मोनदोंना नोंसोर गारिखौ? गथाय लानानै नै जों लामायावसो जिरायनानै साहा लोंबाय। नेमखिखौ रं दा जागोन। बे जाहैबाय जायगाया अबाव आरो जों अबाव फैगासिनो ना एसे दिन्थिलांसै नै बे लामाजों फैबाय बिराद गोजानाव न'निफ्राय ओमफ्राय जों नैबे दायो बेयाव दसे रेस्ट लाबाय सोरनिबा न' लांमाना ना माइखौ लामा गुदियाव आरो ओमफ्रायथ' बेयावथ' जोङो दा मोनसे जायगायाव थांनो नागिरबाय बे जायगाया जाहैबाय बेखौ बुङोनो मा जायगा नङा होमबा आङो दायो बबे जायगायाव दङ आरो बबे जायगायाव थांनो नागिरदों बेखौ एसे दिन्थिलांसै नै साहा लाबाय जों संख्रिसा आं इयाव जिरायबाय नै सासे मालायनाव न'आव हाबहैलाबायखो मा सिखाव खावै नागिरदों नामा बेलाय ओरैसो न'आ बोरैजाय सिनावसो र' मास्टार माबा उल्था उल्थासो मोखां जाजोब्बाय नै दाउब'फोरबायदि गसंना साहा लोंलालाजोब्बाय मानसिफ्रा जाय फाराफारि गारियावबो नै बायदिसिना लादों आरोना इयाव जों मानि थाखाय फैदों एसे दिन्थिलांसै सासे ओरैजाय दा जों माने गारिखौ इयाव दोनलांसिगोन आरोखि बिसिनावसो ना आङो बयखौबो बेरेफुंजानि आङो दायो दंफैयो ओरैजाय नावखाथा होननायनिफ्राय आङो बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय जोङो दायो लामायावनो दङ बे नावखाथानिफ्राय जोङो लंका थांगोन लंका रसालांगोरनि जों माने साहाखौहाय फुदुंनानै लाबोखादोंमोन आरो ना दायो ओमफ्राय न'निफ्राय फैबाय जोङो बिराद दोङो थिनथायावनो फैदोंमोन थिनथानिफ्राय दायो 5:30 जोङो बेयाव न'आव मोनफैबाय नावखाथानिफ्राय जों दायो थांसिगोन लंका ओमफ्राय जोङो बेयाव साहाखौ लोंग्रोना लाबाय आरो बिनिफ्राय जोङो गारिखौ अबेबा बेयाव गालांनानै जोङो लंका होननाय जायगायाव थांगोन दै आंबो माने दिनैसो फार्स्ट टाइम बेयावहाय मा होनो बेखौहाय नावखाथानिफ्राय लंका दाहाय माने माबायदि जायगा बेफोरखौ एसे मोजां दिन्थिलांबाय थानोसै आरो जोङो फैदों सोरनावहाय आरो दायो जोङो सोरनि न'आव थांगोन आरो जोङो बेयाव मानो फैदों नङा होमबा नोंथांमोना बेखौहाय जोबजासे नायलांबानो जाबाय आरो बेयाव माबायदि इन्टारेस्टिं जागोन आरो बिथांमोननि माखासे नुथाय आं बेखौबो एसे दिन्थिलांसै आरो जोङो नै फैबाय आरोखि जाय नै बेयावनो साहा लोंबाय नालाय जोङो थिग আছে बिदिबा नोंथांमोना दिनैनि नैबे गोदान भिडिअ'आव थांफाबाय थादोलाय दिनैबो नङा होमबा चेल' बेबायदि थाबायनांगौ जाहैबाय माबायदि जायगायालाय दानि जुगाव बिदि थाबायलायनायालाय इसोर गथ' गथाय लानानै थाबायनो हागोन नोंलाय हायो सानैया उनाव वाव मेंगुलायबाय आं साना ओंखारबाय नै दासो ओइनो साना वाव बेसे गोबाव थाबायनांगोन बेखौनो मिथिला फार्स्ट टाइम लामाफोराथ' नै माबायदि दालाङा बिराद गोलाव दालां बियो सरायघाट दालां बायदि नै मायदि लामालै बियो जोङो थाबायगासिनो दाबो मोनाखै हाग्रा गेजेर गेजेरसो लामायानो वा सानै मोनहैबानो सिगां जों गामियाव मोनफैबाय लंका माने दै जायगायाव आरोना बेथ' ओरैथ' दुब्लि ओमफ्राय ओरैजाय नै बे जाहैबाय गामिया माने न'आ ओरैबायदि गेसें आरोखि बेनो जाहैबाय लंका वा बिराद गोजान थाबायबायलै सचिनोबो मा गामि लंका आदसा खै घरसो दं बेयावहाय लंका दङ 22 घरसो दं माथो नोंसिना लामायालाय आयु माथो गिथावथाव बोरै थांलाय फैलाय खालामो नोंसोरो बिदिनो थांनांगौ बोरैजाय नोंसिना मेन लामाया बोरैजाय नोंसिना बेजों ओरैजाय थांबा मा गामि मोनहैगोन उलुनि मोनहैगोन उलुनिया बेनिफ्राय बेसे गोजान बारा गोजान गैला बारा गोजान गैला
ओमफ्राय दा जेनेबा नोंसोरो जेनेबा हाथायखौ अबाव जायो बैयाव सापुरियाव आयौ बोरै थाङो ओमफ्राय बेजोंनो थाङो ओरै थाङो ओरै थाङो दा जों फैनायजोंहाय फैनायदों ओमफ्राय माबोरै थाबायलांनांगौ ना थाबायलाङो थाबायनानैसो बिदिनो बाइकफोरा बाइकजों थाङो ओमफ्राय माथो आंलाय नुबोनायाव गिबाय माने हाग्रा बारि नोंसिनाव मा ओमफ्राय आगानबो नुदों गिदिर गिदिरनो ओं इयो माबायाव दैलाङाव फैनाय दैज्लाङाव फैनाय मेसेंफ्राव फैना फैया फैयो मालाबा फैयो आरो सम लानानै सम लानानै फैयो आदसा मा नोंसोरो दैफ्रा बेफोराव माबायदि जायो बेफोराव लोमजोबो नावदोसो माबानांगौ दा जों थाबायनायाबो लोमो ओं लोमजोबो वाव इयाव नाव सालाय जायो बेजों नावसो सालायनांगौ आदसा होमबा दैज्लांफ्रावथ' बिराद खस्थ' जायोना दा लामाया जासिगोन खोमा सरकारा लादोंना लादोंना आदसा थिग আছে जोङो गगामुग ए ओमफ्राय सोरनाव थांगोन अबाव अबा बेयाव 4000 दंनो माहा नै ओरै थांदो ओरै ओरैजाय आदसा बेसे गोजान दंबायो एसे गोजान दंबावो एसे गोजान थिग আছে दे माने गोजान गोजान आरोखि दैयानो लोमबाय थायो नालाय बेसेरा माथो खालामनो दा जों दायो ओरैबायदि मालाय खोथिया जाबाय नै मा माइ गायनो नागिरदोंथाय बेखौथ' मिथिला नै बे जाहैबाय खोथिया फोनाया नै जम खालामनांगौ बे जाबाय खोथिया ओरैजायथ' नै मोनबायानोसै ओरैजायबो नै गायसिगोनानो खोमा बेसे गोजान थांबावनांगौलै माबायदि लामा जाखो बेलाय सिखाव लामासो ना मा लामा बेलाय ना असलि लामायानो ए राम एसे माने दासिम आरोना बेफोरबायदि औवानि दालांखौ 10थासो बारबाय बायदि मोनदां ओरैजाय नै खै बोसोर जाखोलै आबौ नोंसोर बेयाव रायजो जानाया इयाव औ बहुत बोसोर जाबायलै बोसोर जाबाय माथो नोंसिना बे दैया माबायदि दैलाङावलाय दैया दैया औ दैया गैलालै बारा जाला एसेबो हाग्रा गैलाथ' औ दैया लोमा माथो लामायालाय एकदम दानो दैया लोमहांखा लामालाय लोमगोनथ' आरो ओमफ्राय नोंसोर बोरै थांलाय फैलाय खालामो इलाय जाहाज दंना अबे बायदि जाहाज आखाइजों जाहाज आखाइजों जाग्रा जाहाज आदसा होमबा नोंसोरना बेयावनो खामोन ना गोदो जायगाया बेयावनो दैखौ गियाना नोंसोरो दैखौ गिया बै माबा खबुसाफ्राव बिदस जानायनि आवगायनो फैदो जों आदसा आदसा औ दे आं फैया दे फैया आलासि जानोसो ओमफ्राय नोंसोर जेनेबा बेयाव रायजाना खै बोसोर जाखो गोदोनिफ्रायनो दङ हाग्रानिफ्रायनो औ ओमफ्राय दा नोंसोर बेयाव थांलाय फैलाय सानफ्रामबो बेजोंनो लामाया खस्थ' जाया आदसा मालाबा गारना थांनो गोसो जायाना खोथाया बिदि आरोना थिग আছে बेयावबो न' मोनसे दं बिथांमोनहाबो नै नावा रेडि नावजों थांलाय फैलाय खालामनांगौ बिथांमोनहाबो खिन्थु बोरै जायथाय बिथांमोनासो मिथिसिगोन आरोखि आरो जे थांबावनोसै साइकेलफ्राबो नै बिदि गोलैलाबायनासो दं इयावनो थायो माने बिसोरो साइकेलबाबो माने न'आवथ' लांनो हाखाला नालाय बा हाग्राफोरखौ नायबाथ' एकदम लामाफोरखौ नायबाथ' ओरैजाय गामि गैयि बायदिसो नुयो आरोखि ओरैनो जोंनि टिमा ओरै थांबाय ओरै माने 4 राउन्ड हाग्रा आरोबा जोंबा बेसे गोजान थांबावनांगोन बेखौथ' मिथिला नङा होमबा थिग আছে ना लोगोफोर आङो नोंथांमोननो नैबे जायगाखौहाय एसे मोजाङै दिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोना जोबजासे नायदो आरो नायनानै नोंथांमोना बुजिनानै लादो जे जोंनि माखासे बर'फ्रा जे बेफोरबायदि जायगायावबो जे दासिमबो रायजो जाना दङ खना खनलाहाय खिन्थु जों सानो बेफोरबायदि दैबारिफ्राव जोंनि माखासे बर'फ्रा गैया खोमा होननानै सानो खिन्थु माने दिनैहाय फैनानै नुबाय बा अबेबा जायगायाव जोङो फैनानै नुयो माने माखासे जायगानि थासारिफोरखौ नुयोब्ला एसे दुखु नाङो आरोखि खिन्थु बिथांमोनहा खिन्थु बोरै थायो बोरै सोलियो नङा होमबा बिथांमोनासो मिथिसिगोन दा बिथांमोनासो बोरै थायो नङा होमबा थेवब्लाबो फैनाय हिसाबै आङो सानबाय माने बेखौनो एसे भिडिअ बानायनानै एसे दिन्थिलांसै नङा होमबा नोंथांमोनहाबो जाहाथे नुयो जोंनि माखासे बर'फ्रा जे बेफोरबायदि जायगायाव जे थायो नङा होमबा वाव नुयोबा आसुरि जागोन आरो बिराद गोजान जानायाव गंसे ओरैबो गंसे थाबाय ओमफ्राय ओरैजाय बेखौ नोंसिनिखौ मा गामि होनदोंमोनलाय माबा मलान माथो नोंसोर दै गेजेरावसो गामियानो दै गेजेरावसो ना दा मा नोंसोरो गिलाना दैखौ गिलाथ' माबोरै जायो दैलांफ्राव दैलाङाव बे लामाखौ लोमदों बारु देग्लाय ना सिगाङावथ' गिदिरानो जायोमोन एसे गाहाम जायो लामायाव दैया मानसि थोरोबखायो मानसि थोरोबो बोरैथो थांलाय फैलाय खालामो थांलाय फैलाय नावजो लायो नाव गोजा नावजो थांलाय फैलाय वाव ओमफ्राय आक' माबासै सोरबा फैदोंबाबो नावजो लायलायबाय ओमफ्राय दिनैनिबाबो नावजो ओरैबायदि आरो खोथाया ना जों फैयै मोनफैबाय आरो ना ओरैजाय नै बिसोर जाहैबाय जायगानि ना जों एसे रायलायनि र' नोंसोरलाय बहानि र' दसे थाथ' बहा थांनायदों नोंसोरो माइ हायनो अबाव
सियारियाव सियारि औ नोंसोरना माथो जायगाया मा ओरैबायदि दै नोंसोर गिनाय जाया जायगाखौ माथो हाग्रा गुरु हाग्राखौनो थाबायनो मोजां मोनो जों उन्दैनिफ्राय माबा सोरबा गुन्दाफोर ओंखाराना ओंखारा? गुन्दाखि गिया मैदेरखौसो गियो मैदेरसो गियो मैदेर फैयोना मैदेरबो फैयो आयौलै हाबाब बिसोरो गुन्दाखौ गियानो मैदेरखौसो गियो लागाव ओइ बाब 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 हनै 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 दिनैसो फार्स्ट गाखोफैनो मोन्दों ना नोंसोर गारिखौ ओइ नै खाथ्रा खुथ्रा जादों हनै सासेया बारलांबाय बिसोर ओरैजाय नै हा बा बाय गाखोबावनोसो जाहैबायलै फै फै दाना मोनफैबाय न'आव नै बेनो जाहैबाय दैबारि बा बे दैया खि लोमानालै दा सोंबासो मिथिदों रायलायबासो देग्लाय लोमाखैना बेयाव ना ओरैबायदि जायगा मेंबाय खोमा दे बिसोरो मेंबायना नोंसोरो मेंबाय मेंबायना फै फै मोनफैबाय जों नैबे आफा इसोरनि अननायाव नङा बेनो दै बे जाहैबाय दैबारि बा बेलाय मा लायलै बेखौ वा हराव होखायो माने स्रां नोंथ' होनबा कारेन्ट गैया जायखिया थेवब्लाबो नोंजों एसे रायज्लायनोसै आङो दैज्लांफ्राव माबायदि जायो दैफ्रा दैयाथ' इयाव माबायो बारु देग्लाय लोमाखै बोसोरनै जाबाय खम जाबाय ओरैनो जेनेबा नोंसोर बेयाव रायजानाया खै बोसोर जाखो जाबाय खोमालै जा 20-25 बोसोर बारबाय 20-25 बोसोर आंबो बारा गोसोआव गैजोबा ना जेनेबा नोंसोर फैजेनबा माबायदिमोन जायगाफ्रा बिराद गाज्रिमोन हाग्रा गोजासोमोन हाग्रा गोजा ना जों उन्दैयाव फैनाय उन्दैयावहाय जेनेबा आदसा ओमफ्राय जेनेबा बेयावहाय नोंसोर गामियाव खै गरसो दङ जोंनियाव 25-26 गर दं बेथ' ओरैनोथ' जेनेबा फामु बायदिसो खोमा मानसिफ्रा बायदिथ' गैला बारु दङ आरो सोरबा सोरबा दा जेनेबाथ' नोंसोर इमान गोजान थांनो एदियावथ' थाबायनांगोनसो नोंसोरो थाबायो नावखाथानिफ्राय नावखाथा मोनखायथ' जेनेबा अनुमान खै किल'मिटार आंनिबाथ' जेनेबा 7-8-10 किल'मिटार जागोन बायदि मोनबाय आं 8 किल'मिटार जागोन खोमा ना जों थाबायबाय थाग्राखाय बिदिनो आधा घन्टा बा 1 घन्टा लायो आरो आधा घन्टा 1 घन्टा आदसा आदसा दैज्लाङाव खस्थ' जायोलै नोंसिनाव नाव नङाबा जाया नाव नङाबानो जायाना लोगोफोरना बिराद गोबावनि उनाव आङो नैबे दैबारि होननायाव माने खोनाबायल' थादोंमोन आं नावखाथा ओमफ्राय ओरैजाय लंका दहायो ओरैजाय सोरजोंबा सोरजोंबा एसे रायज्लायबोबायना आङो फैयै फैयै आङो नोंथांमोननो दिनैहाय नैबेयाव फैनानै मोनफैबाय खिन्थु सोमोन्दोखौ बोरै बोरै मा जायो बेखौ आं दाहाय नोंथांमोननो बे रायलायनायखौ दिन्थिला थेवब्लाबो बे जाहैबाय सोरनि न' आरो सोरहानि न'आवहाय आरो सोरनि बियो आरो जोङो बेयाव मानो फैदों आरो बेयाव जोङो सानबेसे थागोन आरो जोङो माला थांफिनगोन आरो मानो फैदोंमोन बेखौबो नोंथांमोननो आङो फारसेनिफ्राय फारि फारि दिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोनहा मथे नैबे गोदान भिडिअआवहाय आंजोंहाय थांफाबाय थादो जों न'आव दायो रावबो गैया आरो बिसोर माने बेयावल' हौवा हिन्जाव सानैल' थायो बेखौबो आं दाहाय नोंथांमोननो मोजाङै दिन्थिगोन बिथांमोना माने बेयावहाय ना ओरैनो थाफैथ'दों ना मादों ना ओरैनोल' थायो बेयावहाय नङा होमबा दै गेजेरावहाय मानि थाखायल' बिसोर बेयावल' थायो सानैल' फैग्रोमोना नैयाव नै नुबायना खांख्राइया ओमफ्राय ओरैजाय लाफा नाथुर ओरैबायदि सायदों हाबाब नै आराम बे दिनै सेनाव नांनाय नै बे जाहैबाय मागुर बे खावैबो दं नाथुर दंना जोङो दायो बिराद माने ना हमनायनि एक्सपिरियेन्सखौ दायो आं लाबाय आरो दै मा जाहैबाय फुख्रियाबो बारा गिदिर नङा खिन्थु हाग्रा दंमोन नालाय हाग्राखौ ओरैबायदि दाननांबाय आखाइया खिन्थु दा जेबो जाथ'वाखै खिन्थु गाबोन समफोरहालागै मा जागोन बेखौ मिथिया दा नोंसिनाव बेयाव जेनेबा मा होनो थ' नोंसिनाथ' जायगाखौथ' फैनानै आं ओरैबायदि नुबाय ओमफ्राय नोंसिना जोनोम जायगाया बेयावनोखा ना अबावमोन जोनोम जायगाया जोंना गगामुगावसोमोन गगामुगनिफ्राय गफुराव थांबाय ओमफ्राय बेयाव खारबोबाय जेनेबा नोंसोर बेयाव फैबा जेनेबा माबायदिमोन जायगाफ्रा जों बेयावबो होनदों जों खारबोजेनबा बेयाव थाफैयाखैमोन जों ओमफ्राय सिख्ला देरनानैसो बेयाव फैदो आइमोन हाफामनायाव थाफैग्रोदो होमबा जेनेबा नोंसोर जेनेबा थाजा फैजेननायसिम आरो माबायदिमोन जायगाफ्रा फैजेननायसिम बिदिनो एसे बांसिन सिगाङाव बिदि बारा मोजांद्राय नङामोन दा मोजाङाव जाबोगासिनो आरो एसे दानिथ' माने फैना बारि नुलो बारिफोरखौ बिदि फोथारा लांदां नङामोन लांदां नङाना आरो नङाबा जे जाबायदि गेसें न'आबो बैसां गोजौ गोजौमोन आरो सिगाङाव ओमफ्राय दा दैफोराबो एसे खम जालांबाय जायगाफोराबो एसे मोजांसिन जालांबाय ओमफ्राय दा जेनेबा दैफोरा माबायदि जायो दैलाङाव दैया मालाबा बोसोराव अखा खमबाथाय दैया एसे खम जायो ओमफ्राय अखा बाराबाथाय दैया गिदिर जायो आरो अखानि खोथा एसे खम जालांगासिनोबो अखा माबाया दै आरोना थिग আছে ओमफ्राय मा जाहैबायना आङो दहाय फैनायाव जाबायदि एसे नोंथांमोननो दिन्थिबोबाय
बेयाव माने नुबाय आङो दैलाङाव ओरैबायदि दै जागोन मथथे जाय लामाजों जोङो थाबायना फैदोंमोन बेयावहाय माने एखेबारे थाबायथावा बायदिसो नुदों आरोखि ना आङो थाबायखायानो दैलाङाव थाबायाखायाना नावजोंसो थाङो ओइ नोंसोर गारि दोनबोनायसिम नावजोंसो थाङो नावजों थाङो खमसेनो बेनिफ्राय 4 किल'मिटार जागोन खोमालै जागोन नामाथाय 2-3 किल'मिटार जाथारनांगौ आंनिबाथ'